समायना समायना बारा खोलो खोलो wow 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 tahu dah ini समायना समायना जोंहा आयंआ दामा बेसेबां खिथा दं बेफोरखौ बेसेबां दामालाय 1500 बेयो 1500 नैबे गिदिरालाय बेयो सेकसो जागोन माबा 25,000 एकदम सेक ना ओमफ्राय बे थुल फिसा फिसाया नैबे थुल फिसा फिसाया माबा गोलैगोन रायदोंनि गासिबो खोलो खोलो बार बारनाय बिराद मोजां जाबाय नावनि खिग्राया स्कर सालु स्कर खानाखौ स्कर थिगैनो दं थिगैनो दं बेरायदों आलासिफोर नामा आलासिफोर माने कलेजनि रायजो राजा नोंथांमोन आङो 52 बोसोरसालिया बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव नोंथांमोननो एसे देखायलांसै आरोखि आङो दा बिथिं मेन गेट आरोखि मेन पेन्डेलनि मेन गेट कमप्लिट जाजोब्बाय दा आं एक्जिबिसनसिम थांनानै जे नोंथांमोननो देखायगोन एक्जिबिसननिया जे मा मा जाखो कमप्लिट जाखो देखायलांसै आरोखि आं नोंथांमोननो जे नोंथांमोना नायलांबाय थादोंल' आरोखि दा नै जों एक्जिबिसननि मेन गेटआव फैबाय आरोखि रायजो राजा नोंथांमोन सिङाव थाबायलांबाय आरोखि जोङो नोंथांमोननो देखायनोसै दा मा मा जाखो एक्जिबिसनावहाय मा मा दिन्थिफुंसालियाव मा मा देखायग्रोखो बेखौहाय देखायजेनसै आरोखि नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाल' आरोखि गेटआव बेखौ नुगोन आरोखि बेखेवगिरि रनजित बसुमतारी भुटियार एक्जिबिसननि बेखेवगिरि आरोखि बे हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल दा नोंथांमोन नैबेयो हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि आरोखि दिन्थिफुंसालि एक्जिबिसनावहाय दा नै रेडि खालामजोब्बाय गासिबो दा बर'नि ट्रेडिसनेल बियो बेवहाय मोनसे दिन्थिफुंसालि दिन्थिनाय आगजु नुनो मोनदों आरोखि नोंथांमोन दा गोबां समायना रमायना दख'ना जेनेबा गानग्रा जोमग्रा जे बेवहाय मोनगोन आरोखि जे सेलनिबो आरोखि नोंथांमोन बियो दा बिराद समायना रमायनानै आर'नाइनि गस्ला गाननाय बर'नि ट्रेडिसनेल गामसा जों समायफ्लेनाय दा नैबेनो जाबाय जोंनि बर'नि जि दानाय दा बेवहाय नुनाया जाहैबाय मेसिनजों टेक्न'लजिजों दा गोदान मुगानि जों दानाय बेखौ नुनो मोनदों डिपार्टमेन्ट अफ सेरिकालचार बिटिसि क'क्राझार दा बेयो रेडि जाजोब्बाय आरोखि नोंथांमोन दा बेवहाय दा मा मा नुयो जों नायनोसै आरोखि दा बेवहाय गोदान मुगानि बेवहाय इन्दि एम्फौ फिसिनाय नुनो मोनगोन आरोखि आरो इन्दि एम्फौनि जे थोबनाय खुन्दुं दा बेखौ जे दिहुननाय गोदान मुगानि दिहुननाय दा बेवहाय नुनो मोनगोन आरोखि नोंथांमोन दा बेवहाय नुदों नै मलबेरि कनुन्स बे आरोखि बे आलदा आलदा जात दं आरोखि नैबे मुगा कनुन्स आरो नैबे इरि कनुन्स दंजोबो आरोखि गासिबो आरो जिबो दङ नैबे आइजो आरो गथ'सा जौगाथाय बिफान दा बेवहाय जे आइजोफोराहाय न'आव थानानै जे मा मा मावो दा बेखौ दिन्थिफुंसालियाव दिन्थिनाय जादों आरोखि दा नै नायलांनो हागोन नोंथांमोना दा मा मा नै आबाद मावनाय जानला होनाय जे मैगं थाइगं जे न'फ्राबो समायना आरोखि मोनसे नुथाय सावगारि नुथाय दा बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोन जानला नुनो मोनदों बे मैगं थाइगंजों बुंफबनाय आरोखि जे बर' न'खर आरोखि जे बर'नि रायजो जानाय जे बर'नि आइजो माहारिया जे न'आवहाय माबायदि थानानै खामानि मावो दा नोंथांमोन एसे ट्रेडिसनेल न'खौ नायनि आरोखि बर'नि ट्रेडिसनेल न' रायजो नायनोसै कमप्लिट जाजोब्बाय माबायदि सालायो दालां मोनफैबाय आरोखि जों नोंथांमोन बे दालां आरोखि जे औवाजों बानायनाय दालां दा बिथांमोनजों एसे रायज्लायनोसै आरोखि नोंथांमोन थिगैनो दं बेरायदों आलासिफोर नामा आलासिफोर माने कलेजनि
बारा खिन्थु खोलो खोलो बिराद मोजां बारबायलै ना बारा मोजां दा नै बार बारनायजों बिराद समायना नुबाय आरोखि नै ओरै बिथिंजाय मोसौ गलि आरोखि नै मोसौ गलिखौहाय देखायसै आरोखि आं नोंथांमोननोहाय नायलांदो नोंथांमोनाहाय माबायदि बानायदों बेखौबा मा होनो बेखौ मा होनोलै क्या बोल रहा है इसको मैंने खोलो खोलो बार बारनाय बिराद मोजां जाबाय अनेक खिग्राया स्कर सालु स्कर फायखानाखौ स्कर दा नोंथांमोन सिङाव हाबैसै आरोखि जों दा बर' न'खर बर'नि रायजो जानाय गोदोनि ट्रेडिसनेल बा जोंनि बर' हारिनि बैयो फायखाना आरोखि नोंथांमोन खिखरसालि दा नै दैखरखौ नुनो मोन्दों दा बाल्थिं दैखर दा रायजो जानाय बे बर' हारिनि गासिबो आइजें आइला बेवहाय नुनो मोनगोन आरोखि नोंथांमोन जे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जायो आरोखि जे मा होनो आइजें आइलानि नामफोरखौहाय दा नैबे ओंखाम संग्रा आरोखि नोंथांमोन बे बर'नि ओंखाम संग्रा दा नैबे नुदों बन दोनग्रा बन जाबग्रा दा आरो बेवहाय बेजों लोगोसे नै दाउ गग्रा दा बेवहाय गायहेन उवाल गासिबो दोनजोबो आरोखि दा नोंथांमोन बिथिं नुदों बाख्रि जे बर'नि बाख्रि आरोखि जे बाख्रिजों लोगोसे मा थाफायो आइजें आइला बेवहाय गासिबो दंजोबो आरोखि नोंथांमोन जे नैबे हासिनि आरोखि आरो बियो बे हासिनि दा आलादा आलादा नाम दंजोबो आरोखि गासिबो आइजें आइलाफ्रानो नोंथांमोन दा नैबे सेन जाहैबाय आरोखि नोंथांमोन सेन गायहेन बाख्रियाव थाजोबो आरोखि बे गासिबो जे नैबे रयनायाबो जे रायजो जानायाव गोनांथार रयना नङाबानो जाया माइ लामनो थाखाय आरो नैबे लावथाय फिथाइ आरोखि नोंथांमोन जे लावथाय फिथाइ आरो नैबे खासि दा गोबां आइजें आइलाजों बुंफबजोबनाय आरोखि बाख्रिया नोंथांमोन जे सिङावबो जोंहा माइ दोनो आरोखि जे माइखौ जे नोंथांमोना नायनो हागोन नै दे बेनो आरोखि नोंथांमोन बे सिङावहाय जे बर'नि न'आव जे ट्रेडिसनेल मोनसे गासिबो नुथाय आरोखि गासिबो आइजें आइलाजों बुंफबनाय गासिबो नाम दंजोबो आरोखि आलादा आलादा नाम दंजोबो आरोखि नोंथांमोन बे नुनो मोन्दों नै संग्राय आरो नुनो मोन्दों जे नोंथांमोना नै गाम्बारि खामफ्लाय दं आरो नैबे लावथाय आरोखि नोंथांमोन जे लावथाय आरो आइजें आइलाजों बुंफबजोबनाय जे इन्दि बिलाइ जे एम्फौ फिसियो जे बर'फोराहाय दा बे आरोखि दा नोंथांमोना नुनो मोन्दों आरोबाव नै बेयो खदाल आरोखि खदाल खन्था जों बेहाय गासिबो नुनो मोन्दों आरोखि नोंथांमोन जे गासिबो रायजो जानायावनो गोनांथार आरोखि बेफोर जे इन्दि बिलाइ गासिबो जे बर'जों सोमोन्दो गोनां बर'नि रायजो जानायजों सोमोन्दो गोनां जे गोजाम मुगानि जे ट्रेडिसनेल नोंथांमोन दा नुनो मोन्दों बे हासिब सान्द्रि दा नैबे बाथा होनाय जे बर'फ्रा बाथा होयोमोन गोदो नङा नामा गोबांनो दा नैबे हुकेन सुकेन दा जिगाब हमग्रा आरोखि दा सिखा खंखाइ नैबे हाथुरा आरो खन्था नैबे दाउख' आरोखि बियो दाउख'खौ नुनो मोन्दों जे बाख्रियाव थायो आरोखि बे जोंनि बर'नि रायजो जानायाव दा नोंथांमोना आरोबाव नुनो मोन्दों जे नैबेहाय जे मोख्रा खर' नोंथांमोन बेवहाय बान्दारि खुमारि नुनो मोन्दों आरो बेयाव बावखा आरो खुन्था आरो नैबे गनसै जे गोबां जे आइजें आइलाफोरजों जे बुंफबनाय जे बर'नि रायजो जानाय दा गासिबो आइजें आइलाफोरजों बुंफबजोबनाय आरोखि नोंथांमोन दा नोंथांमोना आरोबाव नुनो मोन्दों जे बर'नि बाथौ धोरोम जे बाथौसालि जे बर'नि गुदि धोरोम जायखौ जों मिथियो दा बेहायबो गोबां जे आइजें आइलाफोराहाय जे आलादा आलादा नाम दं आरोखि जे नोंथाङा भिडिअनि गेजेरजोंहाय फारि फारि नायलांनानै जे मोनथिनो मोनगोन आरोखि जे आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि जे देखायलांगोन आरोखि नोंथांमोना नुनो मोन्दों आरो नैबे हाथाजो आरो हाथाजोला दा जोंनि बर'नि बाथौ धोरोमाव बेखौ नुनो मोनगोन आरोखि जे गोबां नामजों जों बेवहाय गाबनाय नुनो मोनो आरोखि चौधुरि बसुमति आइलिं आंग्रां दा नोंथांमोन बेयो न'मा न' आरोखि जे साहानि न'मा न' होनो आरोखि बेखौहाय दा बेवहाय मा दङ जे आइजें आइलाफोरा जे नोंथाङा नायलांदोल' दा बेवहाय नै खाम लेन्थन दा गोदोनि मुगानि आरोखि आरोबाव जोंहा बर'नि धोरोम
जे बाथौ धोरोमा जोंना बिमा बिसहरि थायो आरोखि जे बे साहाथिं नमा न'नि साहाथिं थायो आरोखि साहा सानजा दा बेयो इसानसालि दे बर'नि जि दानाय जे बेखौ नुदों थार गान्दै आरो नैबे जेन्थेर गोबां जे आइजें आइलाफोर दा नैबाव नुनो मोनबावदों आरोबाव जे सोरखि गिदिर आरोखि बियो दा नैबे दाङानाथा आरोखि बे नोंथांमोन दा बेयाव नुनो मोनदों नो फिथर आरो बबिन आरो माखु बांगोजा आरोखि बे नोंथांमोन दा बे गासिबो जे बर'नि जि दानायावहाय जे नांगौ आइजें आइलाफोर जोब आरोखि बे गासिबो दंजोबो जे नोंथांमोना नुनो मोनजोब्बाय नैबे सौरा आरोखि नोंथांमोन सौरा बे सोनाबहा थायो आरोखि बे न'आ सोनाबहा जे जोंनि बर'नि रायजो जानायाव नोंथांमोना दानिया नैबेखौ नायदो आरोखि नैबे मैदांगुर दा मोसौ हालेवनायाव आरोखि जे आबाद मावनायाव बे मै दा बेफोर आबाद मावनायाव गोनांथार आरोखि दा नैबे नांगाल आरोखि बियो दा बेजों लोगोसे नैबे लेंग्रा मोसौनि गोदोनायाव गाननाय आरोखि बेखौ नोंथांमोन दा नैबे सलजरि आरोखि बेयो नै गोबां जे आइजें आइलाफ्रा नाम दंजोबो आरोखि बासेब लावथि दा जे नोंथांमोना नुनो मोनबाय आरोखि बेनो आरोखि नोंथांमोन दा नोंथांमोन इरिगेसन डिपार्टमेन्टआवहाय एसे नायसै आरोखि इरिगेसन डिपार्टमेन्टनि जे गोदान मुगाजों जे आबाद मावनाय दा माबायदि नुदों नायलांदो दे नोंथांमोना दे ओमफ्राय माइ आबाद मावनाय जे सुइस गेट लङा दालां जे दै वाटार साप्लाइ जे आबादनि थाखाय नांगौ बिबांनि जे दै जगायना होनाय जे बायदि बेहाय दिन्थिफुंनाय जे नुनो मोनदों आरोखि नोंथांमोन जे बानायगासिनो दं आरोखि जे नोंथांमोना फारि नायलांबाय थाल' दा बेवहाय खालि जे जोंना गोदान मुगाजों जे आबाद मावनाय जे आबादनो जे दैनि गोनांथि नांगौ जे सुइस गेट बानायनाय दा बे गासिबो दंजोबो आरोखि जे नोंथांमोन बर' इउनिभार्सिटिनि दिन्थिफुंसालि बानायगासिनो दं দুইটাই তো ব্লক হয়ে গেল তারপরে এখন আপনারা বলা বলবো কোন দিকে দেখাবো না মানে मेट्रो सेलनि नङा उननि एक्जिबिसननि थाखाय दिन्थिफुंसालियाव आरोखि गोबां बे आगजु आरोखि दंफांजों बानायनाय गोबां नाम दं आरो ब्लु किं फिसार माने ना जाग्रा नामफ्रा गोलाव-गोलावथारलै नामफ्रा पुरस्कार नामफ्रा गोलाव-गोलावथारलै नायदो बलायनानै अन्थाइनिजोंना बे गासिबो नैबे बर्ड दंना नाव ओमफ्राय नैबे माबे बेबो साजायग्राना नैबेलाय अन्थाइया मा होनो बे माबानिखौलै नाम गैयाना बे नैबे हांसो दावदै आदायासो मिथिबाय दे जाथ'वाखै ना भुटाननिफ्रायसो जाखागोन ना गाबोननिफ्राय जागोन ना अन्थाइनि ना आखाइजों दाननाय ना गासिबो हेन्दमेड जोब आरोखि हेन्दमेड मेसिनजों नङा दा बेयो जाहैबाय डिपार्टमेन्ट अफ क'अपारेसन आरोखि सिङाव हाबलायसै आरोखि मा जाखो बेवहाय जे थाइगिर आसार अमा आसार
सामब्राम आसार, मैखुन आसार, नालेंखर लादु गासिबो आसार जे दंजोबो आरोखि बे आसार बानायजोबनाय आरोखि जे दा नोंथांमोन नैबे जाबाय रायदोंजों आइजें आइला जे रायदोंजों सियार टेबोल बायदिसिना आगजु जे बानायनाय आरोखि जे गामिनि आरोखि बेयो जे नोंथांमोना नायनो हागोन जे फारि फारि जे रायदोंजों बानायजोबो आरोखि बेम्बु जे गासिबो जे बानायनाया हेभि जाजोबो आरोखि जे दामखौबो सोंनानै देखायनो आरोखि आं नोंथांमोननोहाय बेखौ मा होनो जान्था माबा सोरबा जौ सेबा आरामसे सानसे सोयोबा बे सिङावसो माइब्रानि होदो थालिरफोरजों खाथेदो ओमफ्राय आरामनो बेनि सायावबो होजाबाय रेबलाङोबा बेखौ खांबाय हरसे जाबाय औवानि जे औवा माबाजों बेम्बु बिगुरजों हेबदों बेखौ गोथां गोथाङाव बिगुर मोनो मादैयाव बेनि आंनो मा गसाइगावनि गसाइगाव प्रजेक्टनि दे दे जोंहा आयंआ दामा बेसेबां बेसेबां खिथाद' बे टेबोलफ्रा बेसेबां दामालाय 1500 बेयो 1500 नैबे गिदिरालाय बेयो सेकसो जागोन माबा 25,000नि ओमफ्राय सेक ना ओमफ्राय बे थुल फिसा फिसाया नैबे थुल फिसा फिसाया माबा 900 गोलैगोन अ 800 रायदोंनि गासिबो बिदि जोरो बियो बेनो आरोखि नै रायदों बिलेज वेस्टार्न गामिनि आरोखि बियो डिपार्टमेन्ट बियो आरोखि फरायसालि बियो कमप्लिट जाजोब्बाय गासिबो दा एसे देखायसै आरोखि आं नोंथांमोननो मा मा नेसनेल पार्क होदों पिकचारा बेवहाय नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्क बियो अर्गानाइज बाय एग्रिकालचार डिपार्टमेन्ट बिटिसि आरोखि खुंगा सिटि फरायसालि सिटि आरोखि दासो फार्स्ट गासिबो नै सलार सिस्टेम नैबे आबाद मावनाय आरोखि एग्रिकालचार टेक्न'लजिजों आबाद मावनाय गोदान मुगानि आबाद मावनाय ड्रागन बिफां आखिनाय दा नोंथांमोन बेनोसै आरोखि दा भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोखि नोंथांमोन दा गासिबो जे प्रग्रामाहाय कमप्लिट जे जाजोबनायनि लामायाव आरोखि दा जे कमप्लिट जादों जे दिन्थिफुंसालियाव दिन्थिग्रोदों बेखौहाय जे नोंथांमोननो दिन्थिजोब्बाय आरोखि दा गाबोननिफ्राय फुल स्टार्ट जे टिकेटनि बा हिसाबै जे बेवहाय जे एन्ट्रि होनाय जासिगोन आरोखि जे टिकेट लानाय जासिगोन दा नोंथांमोना बयबो नायफैदो आरोखि एगजिबिसनखौहाय दा बेनो आरोखि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया दा जागासिनो आरोखि जे दिनैनिफ्रायनो जागायजेनबाय 16 तारिखआव जोबनाय दा नोंथांमोन जे 16 तारिख जोबनायावहाय जे अमित शाह बिथाङा नुजाफैगोन आरोखि बे प्रग्रामावहाय दा भिडिअखौहाय बारा गोबाव लाबोनो सानासै आरोखि आं दे भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन आरोखि जे नोंथांमोना फैनानै जे एन्जय खालामफैबानो जाबाय आरोखि जे बेरायफैबानो जाबाय आरोखि